हाब्रुबारियावबो समायना फामे बिबारा बारो दिनै बे बाथ्राया रोखा जादों थारैनो हाग्रा गुदु नुयोब्ला जों थानो हाया बे हाग्रा गुदुआव माबा मोनसेबाबो सना दङ बेखौ दिनैनि सानाव फोरमान खालामदों माखासे उदालगुरिनि आबादारिफ्रा थारैनो नैबे समाव आंनि लोगो बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायदों बे नुथायानो जाहैबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सिमा जिंजों नांजाबनाय नैबे जरा फुख्रिनि माखासे मैखोम जिथु गुदु हाग्राजों बुंफबनाय मोनसे ओनसोलमोन आरो जि ओनसोलखौ दिनैनि सानाव ओरैनो गोग्लैसोनाय जिथु हा बे हाखौ दिनै बिथांमोना फोजोबस्रांनानै बा फोसाबनायनि गेजेरजों बिथांमोना बे हाग्रा गुदुआव दिनै मोनसे सना बा मोनसे धोन आरजिनो थांगासिनो दङ बाथ्राया जाहैबाय दिनै रोजा रोजा बा गोबां बिबांनि जिथु बिगायाव जिथु बिथांमोना बानलुनि आबाद मावनानै दिनैनि सानाव रां आरजिनो ओंखारबोदों उदालगुरि जिल्लानि माखासे आबादारिफोरा आरो बे आबादारियानो आंजों लोगोसे दङ आरो बे आबादारिनिफ्रायनो आं दिनैनि सानाव माखासे गोनां बाथ्राफोरखौ आं बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन जिथु बिथांमोनानो बेयाव थांनाय गोलाव समनिफ्राय जिथु बेबादि गुदु जानानै थानाय जिथु हाग्रा बे हाग्राखौ दिनै फोजोबस्रांनानै आबाद मावबोबाय थादों आच्चा गिबियावनो आयंखौ नोंथांनि सिनायथिखौ जोंनि नायगिरिफोरनिसिम होनो थाखाय आं खावलायबाय। आंनि मुङा जादों फिलिप दैमारि आरो आंनि न'खरा जादों 1 नं लिसिं फाख्रिबारिनि जों नैबे जराफुख्रि जायगायावहा हाग्रा बंग्राखौ जों नायनो फैनानै लोगोसे जों सिन्था खालामबाय आरो जों दिनैनि नङा जों गोदोनिफ्रायनो बेफोरबायदि आबादखौ जों मावना जाग्रा मानसि जों गाहाम मोनो आरो जोंखौ न'खरखौ एसेबाबो हमथानो रैखा मोननो थाखाय जोङो बिखेककै फेब्रुवारिनिफ्राय मा होनना बुंगोन मार्च एप्रिलाव जोङो बेखौ दंफां एवखांनायनि उनाव ट्रेक्टर होखांनायनि उनाव जोङो फानलु जों गायो आरो बे फानलु गायनायावहा जों एसे दुखुबो मोनो किसुमान थाखा फैसायाव नाथाय इसोरनि अननायजों जों जि इसोरा जोंनो गियान होबाय बेजों लोगोसे जोङो मोजां मोनो आबाद मावनो थाखाय। बेबायदि आबादखौ मावबोदों नोंथांमोना बेसेबां बोसोरनिफ्राय बेबायदि बानलुनि आबादखौ मावबोदों? जोङो आंनि मिथिनायावहा आइ आफा थानायनिफ्रायनो जों मावबाय थादोंमोन नाथाय जोङो उदां मोनाखैमोन नालाय बै समायाव आइ आफाजों थाफादों आरो बेजों लोगोसेनो आइ आफायानो जोंखौ फोरोंनो गालांनाय लोगोसे जोङो बे एसे मिथिखानायखाय जों दायो न'खर बेंनायाव जों आवगायबोदों। देग्लाय बेसेबांसो बिगायाव नोंथांमोना बे आबादखौ मावदों देग्लाय बेयाव आरो जों मिथिनायाव बेयाव गुबुन जिथु बिगोमाफोर दङ हानि आरो नोंथाङाबो सासे बिनिनो मोनसे बाहागो नोंथांनि बाहागोआव बेसेबां आरो बे ओनसोलाव गासै बानलुनि आबादा बेसेबांसो दङ? एसेबां मोजां जों हाखौ सुनो मोनाब्लाबो जों जि गाव गावनि सानना जों मोनखानाय गाव गाव हिसाबै जोङो 30निफ्राय 40 बिगा जों बेखिनि खामानिखौ जों मावबाय थादों। गावबा गाव जों एसे दब्लाय जों रानखादों हाखौ नाथाय दासिम खेथिया जोंनि थाखाय नोंथांमोनाबो नुबोबाय एसे मोजाङावनो दङ आरो जों आसा खालामदों न'खरखौ एसेबाबो रैखा खालामनो सुंथानो हागोन नामा होननानै जों सानना लादों। बेफारनि बेलायाव मा बुङो जिथु नोंथांमोननि बारिनिफ्राय जिथु दिहुनजानाय जि बानलु बे बानलुखौ नोंथांमोना बबेयाव फानो एबा बबेयाव दैथायहरो? जों अबसे गोजान बाजारावलाय जों थाङा जोंहा फन नम्बर दंखायो जेब्लानो जोंहा जि खेथि मावदों बे ओंखारबानो लोगोसे जों फन खालामनो बिसोरबो होसोबोयो बिसोर माहा लाङो माहा लाङा जों बेखौ मिथिया। खरसानि बेलायाव मा बुंगोन नोंथाङा? खरसानि बेलायावथ' जों टटेलि जों मथा मथि 40,000 थांखायो बिघायाव पार बिघा 40,000 आरामसे आरो बिखेक बे मेडिसिन बाहायनाय मानाय बेफोरबायदि माबाफोर बाहायनाय जायो नामा हासार? बेखौथ' जों बाहायखायो हासार बा बे मुलि बेमारनि जों बेखौथ' होखायोनोसै। मानसिया जेरै बेमार नाङो गगा मोननाय गुजुनाय बेबादिनो जिथु फानलुनि बेलायावबो बा बायदि रोखोम आबादनि बेलायावबो बेमार नाङो होननाय जों मोनसे बाथ्राखौ खोनाबोबाय थादों बे बेमारफोर जायोब्ला नोंथांमोना बेखौ सोखानायनि राहाखौ माबायदि लायो? जों डाइरेक्टलि कम्पानिफोरजोंथ' जोंहा लिंक गैखायानोसै अब्लाबो जों एसे दखानफोराव थांनानै जि बुस्थुखौ जों मोजां मोनो सिगांनिफ्राय जों बाहायखानाय
नैबेखौ जों बिना लाबोनानै जों सारनाय जायो आरो दामनि बेलायाव मा बुंनो थांनाय बाराव माबायदिमोन आरो देग्लाय माबायदि जाथावना मा एक्सपेक्ट खालामदों देग्लाय मार्केटनिफ्राय बेसेननि जों बेखौ एसे आवगायगोन होनना सानदों मानो होनबोला बहुद मानसिया खेथिखौ एसे खम खालामदों नाथाय बांसिनसो खालामनांगौमोन खिन्थु दायो एसे आवगायगोन होनना सानदों आरो जों थांनाय समावल' जों 800निफ्राय 500आनो जोबथा फाल्लासेयाव जों देग्लाय सानदों माबायदि जागोनथाय जोंबो दाबो मोजां बुंनो हायाखै अबस्से आच्चा देग्लाय मा थांखि लादों देग्लाय जिथु नोंथाङा गोबां बानलु गायबाय बे बानलु गायनायनि रांजों नोंथाङा देग्लाय मा मोनसे मिजिं लादों बानलुनि जोंहा गथ' गथाय फिसौलाफोर दङ फरायदों जों बिसोरनो एसेबाबो सुंथानो गोनां जादों आरो न'खराव जोंहा बेनो जों अमाबो फिसियो नालाय लोगोसे अमाखौबो जों दासो बायगोन दे दा बायनानै जों 6 माह बा 8 माह जों फिसिनानै आरो फानफिनो बै सिजोनाव आरो नाथाय बे गथा थाखायो अमा जेब्ला दोङो न'खराव होमबानिया जोंहा मोनसे आखा थायो आरो जों बिदिनो सालायलांबाय हायो आरो न'खरखौ आच्चा बै माबानि बेलायाव मा बुंगोन नोंथाङा जिथु बेयाव गोबां जिथु लेबारफोरबो लाफैनाय जायो बिसोरबायदि मानसिफोरखौ नोंथांमोना बहानिफ्राय लाबोयो आरो बे ओनसोलाव बिखेक मैदेर हाग्रानि मैदेरनिबो जिथु बेयाव उदखारनानै जों सिगांनिफ्रायनो खोनाबोबाय थादों बेफोरनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय नोंथाङा माबायदि बेब'स्था लायो जों दाथ' मा बुंबावगोन मैदेरनिफ्रायथ' जों आरो बहुद दुखुआव दङ जों बिसोरखौ हमथानोबो हाया नालाय नाख्रानोबो हाया अब्लाबो जों एसे बमाफोरजोंनो बायनानै एसे सिगिना दिनो तारफोरखौ सोंनानै दिनो बेयावनो बेबो माबा मोनसे सक जानानै एसे साइड जायो आरो होमबानो जों बासायनो ट्रेनिंफोर लादोंमोन नामा आबाद मावनायनि नोंथाङा लायाखै बेसेबां समनिफ्राय जुरिजेनदों आबादाव नोंथाङा बेसेबां समनिफ्राय नांथाबदों आंथ' मा बुंबावगोन बेसेबां बैसो नोंथांनि बैसोआ आङो देग्लाय 70 जागोन देग्लाय 70 बा बेसेबांसो बैसोनिफ्राय नोंथाङा आबाद मावनो जागायनाय बेखौ सनखौथ' आं खिथानो हालालै मथथे आङो 15-16 बोसोरनिफ्रायनो आफादोंनो एसेबाबो थांफादों आरो आबादनि बेलायावहा जाय बिथांमोना बेबायदि गोबां हा दङ आरो नाथाय बिथांमोना माखासे आइडिया बा माखासे खाबुफोर मोनैनि थाखाय बिथांमोना आबादखौ मावाखै बिथांमोननि थाखाय नोंथाङा सासे गागि बा सिनियर होननानै बुंनांगोन जों दिनै नोंथाङा आबादनि बेलायाव जिहेतु नोंथाङा 16 बोसोर बा 16 बोसोर बैसोनिफ्रायनो आबादखौ मावबोदों बिथांमोननिसिम मा मेसेज होगोन सासे आबादारि जानानै जाय आबाद मावनो सानदों बेखौ आबादनि खेथ्रआव आं बुंनो बेखौनो सानदों जों जिरायना थाबाथ' जोंनियाव जेबो मोननाय नङा जों गाव गावनि थैखौ गोलोमदै खालामनानै जों आबाद मावबानो जों न'खरखौ बेंलांनो हागोन होननानै जों सानना लायो आरो नोंगौ बिथाङानो जाहैबाय फिलिप दैमारि आरो बिथाङा थांनाय गावनि जिथु 16 आरो 18 बोसोर बैसोनिफ्रायनो बिथाङा बेबादि गावनि जिथु जोनोमगिरि बिफाजों आबादनि बेलायाव नांथाबबोबाय थादोंमोन आरो दिनैसिमहालागै बेबादि आबाद मावदों होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो खोब जिथु बानलु आबाद बे बानलु आबादनि बागैबो बिथाङा दिनैनि सानाव जोंनि सिगाङाव गुवारै बुंफोरनानै होदों आरो बेयाव माखासे जिथु गोजौ रोंगौथि गोनांनिबो बेयाव बिथाङा मोनसे मख'दोंदि जि आबाद मावनो थाखाय बेबादि गोजौ सोलोंथाइ लानांगौ दिनैनि सानाव बिनिबो गोनांथि गैया होननानै बुंदों गावनियाव जि एसे रोंगौथि दङ बे रोंगौथिजोंनो दिनैनि सानाव आबादखौ नोंथाङा जुरिजेननो हायोबा मावनो हायो होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव खोब गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ होदों जोंबो खावलायदों जिथु बिथांनि बिगा जिथु 30निफ्राय लानानै 40 बिगा नैबे ओनसोलाव जिथु गायजानाय जिथु बानलु आबाद आरो बे बानलुनि बेसेना जिथु थांनाय बोसोराव फारलासेयाव बा सेरबा जिथु बानलु बे बानलुनि दामा जि 500निफ्राय लानानै 800सिमहालागै थांदोंमोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंदों आरो देग्लायनि बे बोसोराव बे जिथु बे बानलुनि बेसेना आरो बांबावगोनखौ बिथाङा मिजिंथिदों आरो बेजों लोगोसे देग्लायनि जिथु बिथाङा मावनाय जि बानलु आबाद बे बानलु आबादनि मावनानै मोननाय जिथु रां बे रांजों जिथु गावनि न'खराव थानाय जिथु गावनि गथ'फोरजों लोगोसे जि फिसौजोफोर दङ सोलोंथाइ लागासिनो दङ बिथांमोननि सोलोंथाइ लानायाव बे बानलुनि राङा एसेबाबो मदद आरो थुलुंगा होगोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव खावलायदों जोंबो हास्थायदों बे समाव रायजोनि जानानै बिथांमोननि जिथु थांखि आरो नोजोर बे थांखि आरो नोजोरा फैबाय थानाय समाव मोगथां महर मोनगोन होननानै नैबे समाव आङो भिडिअ जार्नालिस्ट बिथांजों लोगोसे उदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै सोरां बाग्लारि